जि गोथाव नुखाबायहाय नै अनलाजों लकेल बेदरजों थाइगिर। हाय लोगोफोर, वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल। ओमफ्राय फुजा नायै गगा मोनदों लोगोफोर। ओमफ्राय मा होनो ओमफ्राया जालायबाय आंनिया दिनैनि भिडिअआ जाबाय आंनिया जानायनिसो आरोना लोगोफोर। जानो नागिरदों नै अनला ओंख्रि। बुस्थुआ गोदोर खिन्थु थौलेनायसो दैयो। अनला ओंख्रिसो लकेल दाउ ओमफ्राय नैबे थाइगिरजों अमा बेदर ओमफ्राय देखायनि रखमफोर। ओमफ्राय जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंबाथाय दोनलांबानो जाबाय दे। जानायसो जानला मानला ओरैनो ससे लाबलाबायनोसै आङो। माथो भिडिअ खालामनो टाइमबो मोना नालाय, जानायफोरखौनो देखायनोसै आरोना लोगोफोर। स' नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर, ससे नायनो गोसो दंबा। दे होमबा लोगोफोर आं जानोसै आरोना। नै अनला लकेल दाउ थाइगिरजों मा होनो अमा बेदर। ओमफ्राय इखो मा खालामगोन आं थुफ्लेगोन दुन्दिया सामब्राम बिलाइ ओंखाम। ओमफ्राय आं दा जानोसै आरोना गाइसमोन, लुगैनाङा दे। इखो मा खालामग्रोना लानो लोगोफोर, सुफ्लेना लानि बानलुखौ। बाथोन देबाय थानो टाइम गैया नालाय बिदिनो खालामना जायो आरो आं सम मोजां मोनजायो जानो। संख्रि होखादो ओमफ्राय सामब्राम बिलाइ दुन्दिया। गगा मोनदों दे लोगोफोर, गगा मोननायखाय जाना होनोसै थाइगिरखौ, बाहाया मोनगोन खोना। जानोसै दे होमबा लोगोफोर। गगाया जा डिस्टार्ब होदों लोगोफोर। जानोसै होमबा गाइस, जानायखौ सुरु खालामसै नै। नै आंना दसेयानो जायोलै, जा गोदोर खारोना लोगोफोर। ओमफ्राय जानोसै। गोथाव गोथाव गोथाव। अनला खारैजों लकेल दाउजो दिनैसो आरोना। बेसेबा गोबाव जाबायमोन अनला ओंख्रि जायैया। बरिया जाखायो बिमानि संनाया लोगोफोर। माने हस्टेलाव लांदो आरोना संनानै बाबुनोबो आबैमोननोबो। थाइगिर हाथायाबो हागोमा रज'दों लोगोफोर। इखिबो रज'दो साखैबो रज'दो। बा जेन थेनसो हरदो, बारा बेदर जानो हाया। हाबनो हायखायो आरोना फिसा नालाय। बरिया गोथाव जाखादोलै ओंख्रियालाय। आंथ' गोथाव संनो रोंखाया, बिमानियासो गोथाव जायो। टेस्टि। आंना लोगोफोर थाइगिरजों अमा बेदरजों फार्स्ट टाइम मोनजादों आङो। जोंहा जाफेरानो, दिनैसो संदो। नाफोरजों मोनजाबाय आरो थाइगिरजों, खिन्थु अमा बेदरजों मोनजाफेराखैमोन आं दिनैसो। गोथाव जादों आरोना। जि गोलाव गोलाव खादों ओमफ्राय बिमाया। हाथायनो हरनो हायालै लोगोफोर, मा खालामनो हागोमा रज'दों। गैलानो नै थौलेसो लोगोफोर, बिराद गोदोर बायदि नुयो, थौलेलै थार। नै जा गोथाव जाखादों स्लुब स्लुबनो। बे संनाय बेसेबा गोथाव मोनखायो आं।
जोंना माने एखे स्टाइलनि संबाबो गोथाव जाथारा गाव गावनि बिमाखौ रावबो बारस'नाखै आरोना बयनियाबो बिमाफोरनि गोथाव मोनखायो आलदा गोथाव मोनखायो आं गोथाव अनला जाखाया बेलेगफोराबो गोथाव मोनो होनखायो आरोना साइनिखौ लोगो बिगुरखौ जाया आङो बिगुराव खोमोन थायोना Hablan ko nomor abis tam na lang ka. Ko kami ba din daya. Dorsi ada nih. Dorsi ni sana lah. Alhamdulillah. Sana hana nih. Kalakaran dulu ko. Nih, aku sudah ada. Bila lagi ses. Macam tu geden siang sana lah. Geden mana bodoh ni jangan kasih cerita susah kalau nak langkam. So, logo perang video bikinan sana sana isa begini video. Bye bye lagi per. Thank you for watching deh.